नै बेमारिया उन्दुनासो दोङो सना आं गोदान सासे लाना फैखानोसै दै नोंखौ नांला गोदान सासे लाबोनोसै आङो हेल' गाइस वेलकाम बेक एगेन मोनसे आंनि गोदान भिडिअ गासैखौबो बरायनाय जाबाय दिनै माने जोंनि खाथियावनो मोनसे गोदो मिटिं दोङो ओमफ्राय बे मिटिङानो जाहैबाय इउपिपिअ मिटिं बेनिखायनो माने दा आं जा थांनो ओंखारदों आरो ना नोंसोरनि बाजैया सिगाङाव थांखांबाय दयो बेनि लोगोजों सिगाङाव थांखांबाय ओमफ्राय आं दा उनाव थांसै गानफब जोमफब बे गस्लाया बिराद गोबाव जाबायमोन आरोना गानाखैमोन बे गस्लाया माने आंनि लोगो सासे आन्ध्र प्रदेशआव थांदों आरोना बे थांनायाव माने बेनिफ्राय लाखिदोंमोन आं गस्लाखौ मोजां नुनानै ओमफ्राय दिनैसो गानबाय आरो बेखौ सिगांथिंबो रावबो गैया उनथिंबो रावबो गैया आरो आं हारसिंनो थाबायलांगासिनो आरो जाय आंनि दाख्लै पार्टि जानाय भिडिअखौ नायाखै नोंथांमोना थांनानै नायथां लिंकआ डिसक्रिपसनाव दोङो दा माने बर्थमान थाबायनानै थांगासिनो आरोना थाबायनानै थांगासिनो ओमफ्राय गारि गाखोना थांनो माने गारि भाराबो गैया आरोना ओमफ्राय मिनिमाम बारा गोजान नङा आरोना 1 किल'मिटारथ' जागोन आरो बेनिफ्राय बे आगाजाखा माने सानै गथ' फैदोंमोन आरोना ओमफ्राय साइकेलखौ आं लाखिनो थिनदोंमोन ओमफ्राय माने बिसोरो साइकेलखौ लाखिनो नायदोंमोन साइकेलाव ब्रेक गैया माने ओमफ्राय स्पिड थांदोंमोन नालाय स्पिड हिसाबैनो माने डाइरेक्ट थांखाबाय माने साइकेलखौ लाखिथ'खायाखै ब्रेक थानायबाथाय साइकेलखौ लाखियोमोन खोमा आरोना ब्रेक गैयिनि थाखाय साइकेल लाखिलासिनो माने साइकेलाव साथ'दिया नालाय स्पिड आरो इथिं ओंखारना लाबाबो गोलैगोन ना बेनि थाखायनो माने लाखिथ'खादिया डाइरेक्ट होलांखाबाय दा थाबायनानै थांबाय थानोसै उफाय गैला भायग'आ मोजां दा माने फंबाय सानै आरोना गामिनिनो फंबाय सानै बेसोरखौ मोनबाय ओमफ्राय दा आङो नै साइकेलाव गाखोनानै फैबाय आरोना साइकेल ड्राइभारा ओमफ्राय सासे नै फंबाय सासे माने आंनि लोगोनि फंबाय आरोना ओमफ्राय लोगोआबो फंबायानो आरोना सेमानो जायो आरो फाइनेलि फैयै फैयै मोनफैबाय आरोना लोगोफोरजों नै डेकापाम टाउन बेनो जाहैबाय मेन गेट आरोना लोगोफोर बेथिं हाबलांसै दा फांसननि लकेसनाव मोनफैबाय आरोना लोगोफोर बे मेन फांसन बे जागासिनो जोंथिं स्पिस होगासिनो इथिं नायफ्रा जोंनि गेजेराव खौसेथि बर' सुबुं आफादनि गोबांथार बिबानगिरि दंफैयो जोंनि थांनाय हराव जानाय फान्डेलनि बिथांखौ आं दान्दिसे गसंनानै सिनायथि दाल'सो नोंसोरनि बाजैखौ नुदोंमोन आरोना ओमफ्राय बे साइडथिं थांबाय ओमफ्राय दा बेखौ लोगो हमदिया माने ओमफ्राय दा जों सानै फंबाय आंजों बेरायगासिनो दा बेराय बरिं मोनबाय नालाय दा अट' जिरायना थाबाय आरोना बेलेगनि अट' जिरायना थाबाय माने हिनजाव आइथिं दङ होनदोंमोन आरोना हिनजाव आइथिं दङ होननायखाय माने आङो हिनजावखौ नायनो फैदोंमोन नाथाय अबे ससेयाव दं दा हिनजावा बेखौ माने नुवाखै आरोना ओंखायनोथ' रायहरदों आं फन हरनानै अबाव दङ नों होननानै लोगोफोर दा फांसनखौ नायखांबाय आरोना ओमफ्राय फांसनखौ नायखांबाय दा साननिखौ नायखांबाय ओमफ्राय दा सान्दुंनि थाखाय नुवानो माने ओमफ्राय दा मोनायाव फैबावनोसै आरोना नायनो ओमफ्राय दा फैनायफोरा फैगासिनो थांनायफोरा थांगासिनो आरोना दिनैथ' नों बिराद मेथाइ जाबायलै ओइ दिनैथ' आं बिराद मेथाइ जाबाय नोंनो जाबाय मा मेथाइ जानाय मेथाइ जानायफोरखौ बुंनो लाजिदों माने ना बे गाजा पानिपुरिखौनो 80 थाखानि जाखाबाय हारसिंनो इमान जायो मानसिया हा मानि थाखाय थाबनो फैग्रोखो होनबाथाय माने मानसिफ्रा बिराद नायो माने ना आंखौ ओंखायनो आं लाजिनानै फैबाय माने ना मोखाङाव जेबो फोनना थाङाखैना बेनिखायनो ओमफ्राय माने खाब्रां मानसिखौ बोरैबा नुदों ओंखायनो माने थानो लाजिनानै आं फैग्रोबाय आरो हिनजावाबो खेंथार मा बुंनो आरो लिंबाय थायो माने थाला होननानै थानो बाबाय होननानै बेखौ एकदम दाना मोनायाव बेखौ लाबोफाला माने आङो हारसिंसो फैगोन आङो ओमफ्राय बिराद बेरायगोन आं हारसिंनो बेखौ लाबोफालायखो खामानि गैया आं हारसिंसो फैगोन दायो आंथ' दा मोनायाव हारसिं थांबा आं बेलेग सिख्ला नायगोनलै नों रागा जोंना जोङा आं रागा जोङालै मा होनो बेलेग सिख्ला नायबाबो रागा जोङा आं गोदान सासे लाना फैखानोसै दै नोंखौ नांला गोदान सासे लाबोनोसै आङो हेल' गाइस सिगाङावनो बयनिसिमबो निमाहा बिहरनाय जाबाय आरोना मानो होनोबाथाय आं मैया हराव भिडिअ लाबोनो होन्दोंमोन ओमफ्राय भिडिअखौ लाबोनो हादियासै आरोना आङो माने भिडिअखौ लाबोनो हायैनि जाहोनानो जाहैबाय जेनेबा आंनि हिन्जाव मैया बिराद लोमजाना दंमोन आरोना ओमफ्राय हराव उदै सानाय बेमार जादोंमोन आरोना ओमफ्राय बेखौनो नायनानैनो फांसनाव थांनो हादिया आंबो आरो सानाखैमोन आरोना बेफोरबायदि हरखाबै उदै सागोन बेमार जागोन बेफोरबायदि जागोन होनना सानाखैमोन आरो उदै सानाय बेमार जायाबाथ' हराव थांनानै भिडिअखौ बानायगौमोन भिडिअखौ बानायनो हायैनि थाखाय नोंथांमोना गाज्रि मोननाङा जेनेबा बे भिडिअथ' बानायनो हादिया नालाय मा आरो बेलेग भिडिअ बानायगोन आङो मोजां भिडिअ लाबोबाय थागोन नोंथांमोना सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय ओमफ्राय हिनजाव दाबो खामानिखौनो मावनो हायाखै उन्दुना दोङो नै बेमारिया उन्दुनासो दोङो सना उदै सागायाखै हा उदै सागायाखै उन्दुना था
स' गाइस आं भिडिअखौ बेसिमावनो दोनथ'नोसै आरोना भिडिअखौ गोलाव बानायथ'ला बाय बाय गाइस ओमफ्राय आरो थाबैनो मोनसे भिडिअ फैहांदो नोंथांमोननि थाखाय स्पेसियेल जागोन नोंथांमोना नेना थाबानो जाबाय लास्ट डिसेम्बराव फैगोन जानो हागौ आं डेटखौ फिक्स खोन्थाथ'आ दा नेबाय थाबानो जाबाय नोंथांमोना